Hello guys, welcome to my YouTube channel. Nonton kongni YouTube channel berbagai. Fai nonton misi opinar bau godam video lawan failabai. Nonton video ko munci kabajan aku thumbnail bar tertonani. Video belang nonton video ko without skip खालामाजासे जोबजा channel lang लोगोफोर. Fai लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे video लाना फैदों. बे भिडिअ'आनो जाहैबाय लोगोफोर जोंहा मैयासो मोनसे गोबांथार फट' भिडिअ गोबांथार भाइरेल जानानै थांबाय बे भाइरेल जानायनि सायावनो आङो दिनै नोंथांमोनजों मोनसे कल रेकर्ड लाना फैदों ओमफ्राय बे कल रेकर्डआ जाहैबाय जोंहा गेदेर गेदेर जन खार्जा होदोंमोन ओमफ्राय जेनेखि जोंनि गेजेराव दाउट जाना दंना जेनेखि बिथांमोना इउ एस आव खारलांबाय होननानै जों गोबांथार मानसियानो मोनथिनो मोनदोंमोन ओमफ्राय बेखौ जों दाउटखौ क्लियार खालामनो थाखाय नोंथांमोनजों नैबे कल रेकर्डखौ लाना फैनाय जाबाय आरोना जाय नैबे कल रेकर्डखौ खोनासंबाय नोंथांमोना बुजिनो मोनखाबाय जे खोनासंनो मोनाखै आंनि भिडिअनि गेजेरजों खोनासंना लानो हागोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नैबे कल रेकर्डखौ खोनासंना लादो ओमफ्राय दाउटफोरखौ क्लियार खालामना लादो आरोना जेब्ला नोंथांमोना नैबे कल रेकर्डखौ खोनासंना लाग्रोदो लोगोफोर बिनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन हेलौ हेलौ दासो खोनाबाय खोनाबायना दासो खोनादों आंबो नै मोजां खोनाबाय दा ओमफ्राय ब्रादार ओमफ्राय थारमाने बुस्थुआ जाहैबाय आंबोथ' खोनादों खोनानाया गवायाव दंहैयो होननानै ओमफ्राय मानसिया मा गवायाव दंमोन आरो ना गवायाव दंलै गवायाव दं गवायाव दं आदसा मानसिया मा हाबा जाखानाय नामा हौवायाबो मालाय हाबा जाखानायलै हौवाया बे आं दे जेब्ला आइडि हरदोंना नोंनो बेयाव सब गामिनि एड्रेसखौ गवा गभर्नमेन्टआव नायगिरबाथाय सब आइडि एड्रेसखौ बिनि गामिनि एड्रेसखौ मोनजोबो आदसा जेराव रुम भारा थादों बे परबरिमाव बे समाव 2013आव बे समाव बियो फैनानै सिकिउरिटि मावफैदों बियो आदसा बे सिकिउरिटि मावनाय समाव रुमनि मालिकनो एप्लिकेसन होनांगौना पुलिस फर्म खालामनायाव बियो गावनि न'खरनि आइडि नङाबा पुलिस फर्म खालामनो हाया नालाय एप्लिकेसन होमबासो रुम भारा थानो मोनोना ओमफ्राय बियो जाहैबाय बे गभर्नमेन्ट कर्ट बानायनायावबो बिदि नांगौ जायो थारमाने आरो जोंनि आसामनिनो प्रुफ नांगौ जायोना ओमफ्राय बे प्रुफआव बिखौ गामिनि डिटेल्सखौ मोनजोबो आरो नागिरनानै थारमाने होमबाथ' बे दुनियाखौ जामासो बानायगासिनो बिसोरो इउ.एस थांदों होननानै थगायदों इउ.एस गैया इयो गवासो सिकिउरिटि मावखाग्रा इयो दा माबायाव मावो रेस्टुरेन्टआव खामानि मावो बियो मानसिया आदसा ओरैनो लोगो मोनखांखाबाय आरो ना नोंसोरो आगोल लोगो मोननाय माने आंनि लोगो बङाइगावनि सोमखोर होननाया हरदों आंनो थारमाने बिसोरलाय आंजों थादोंमोन 2013आवनो सिकिउरिटि मावजाबनाय होननानै बेनिफ्राय आरो सोमदोनाबो हरबाय बिबो आंजोंनो दंफायोमोन बिराद आंजोंनो आगोल लोगो मोनखानाय खामानि मावनायाव होननानै बेनिफ्राय आरो दा बियो दा उमुक थुमुक जागासिनो दं होनना बुंबाय पाहारलिम दङ बिसोरो पाहारलिमखै दङ आदसा पामुलिम होननायखै दंसो थारमाने बिसोरनि पुलिस थानाया माबा गोलैदो कुलुवा गोलैयो कुलुवा गोलैयोना दा बिसोर जेराव दङ इसोर जेखै दङ कुलुवा 20 गोलैयो आरो बिसोरनि पुलिस थानाया आदसा बेखेनसिखै दंजोबो आरो बिसोरो दा गैया थगायदोसो बिसोरो एखौ इउएस गैया थारमाने मानसिया मा बेखौ थारमाने होमबालाय हिनजावखौ थारमाने ओरैनो स्केम खालामनानै फासायनायसो ना गावसोर माबायदि जानाय बायदि मोनदों नों जेनेबा आंनि अनुमानाव बै सेंग्राया बेखौ फास्थायदोसोंलै बेनो जागोन आंनिबा फास्थायदो थारमाने बिनि गोसोखौ जेसे हागौ थारमाने बोनानै खिलायनाय इन्जय खालामनोसो लुगैनाय खालामना लानाय जे बिदिसो एख' गैया बियो सेंग्राया इयो खामानि मावग्रासो इयो थारमाने नों हिनजावाबोथ' बुजिनांगौमोन ना सासे मोजां न'खरनि मानसि बियो एफा मोजां आरो बेबो एफा बेबायदि मानसिनि माबायाव गोजावलाबायनाय मानाय बिदिथ' जानो नाङामोन ना बियो बिदिनोथ' दा बेखौबो बिदि खालामबाय आरो दा गोसोखौ फाग्लि खालामनाय रखम जादों मानसिया थारमाने ओरैबायदि जाबावदों जाहैदों थारमाने बिमाया सुइजारलेण्डनि बिफाया एख' नङा इयो सुइजारलेण्ड गैया इयो नै बे एड्रेसाव ना बिनि डिटेल्स गामिखौबो मोनजोबो आं जेराव आइडि हरदों ना बे आइडियाव बिनि गामिनि न'खरखौबो सब मोनजोबो इनि नामा प्रबित बसुमतारि ना पबित्र बसुमतारि बिनि गामिनि सब नागिरना मोनजोबो बेयावनो एख' गैया इयो गवासो थायो आसरित मानसिलै ओरैनोथ' रिपर्टआ फैखादों जोंनियाव गवायाव दं होननानै बे आरो आं खिथानाय जाबाय आरो दा पामुलि मिरियाखै दं बिसोरो पामुलि ना पामुलि मिरिया कुलुवा बिसिना पुलिस गोलै कुलुवा सानबेसे जाम्बा बानायनोब्रा मानसिफोरखौलाय सानबेसे जाम्बा बानायनो आंबो दुखु नांदो इदि जाथि न'खर मालायनिखौ सेफायनाया बया नाङोना जायोबाबो बेनो जादों खोथाया
जायबाबो एसेबाबो दुखु नाङो निजिनि जाथियानो बेसे रायजो मिजों थांना मा जागासिनो दङ आरो बिदिनो मैया थारमाने गाव आंजों रायलायदोंमोन नालाय फैसालिया ओमफ्राय बेवहाय गावबोथ' बुंहरबाय आं ओरैबायदि माबादों होननानै ओमफ्राय आंबो साना हसियानो माखासे बुस्थुखौ एनालाइस खालामा हसिया आं मोनसे भिडिअ होदोंमोन ना मैया भिडिअ नुदों आङो भिडिअ होदोंमोन आङो थारमाने आं उनावहाय सानफिनबाय आं बुस्थुआथ' माने अनेक बुस्थुखौ आं सानदों आरो गोथौयै ओमफ्राय बिदिथ' जाथावनो हानाय नङा जुदि सुइजारलेण्डनि मानसि मारबा इउ एस ए नि मानसि मारबा ओंखायनो आं दा मोनसे भिडिअ बानायबावदों आं बेनाव स्टेटमेन्टखौ बिदों आङो गैया नोंसोरो एख' सुइजारलेण्ड गैया बिसोर बेंगालरबो थाङाखै डाइरेक्ट कर्नाटकआव हरसे थाफैदों कर्नाटकआव हरसे थाफैनायखौ मिथिदों आङो नेटआव नायदोंमोन ना नेटआव नायनायाव कर्नाटकआव माबा नांदोंमोन रेंक नांदोंमोन ओमफ्राय उनाव गवा बर्डाराव अखानायै फुङाव मोनफैदों बिसोरो गवायाव गवायाव मोनफैनानै बिसोरो ओमफ्राय सुइस अफ आं खालामबावदोंमोन मबाइल गैयिनावबो फन खालामदोंमोन आङो बेनिफ्राय बेयाव खालामनायाव गैया सुइस अफ आंखौ हमानो दानिया बेखौनोथ' फनखौनो मानसिया हाबा जाखानायसै आरो ना आरो हाबा जाखानायसोलै फास्थायदोसो बेखौ इनि गोसोखौ फुस्लायनानै फास्थायनासो लानाय रखम जादों माबा मोनसे खालामनासो लाबनायलै इखौ जि फस्थायदोसो नङाबा इदिबो गोसो गलिनाय नङाना इबो दा बिसोर सानैजोंनो न'आव थांनानै फटक बियो न'आव थांदोंबो फटक लाना फैलायनानै न'आव थांनानै नायामोन एटासआव खारबोदों बिसोरो आं होनदोंमोन एटासआव हरनायावनो लोगो लोगो हमनो हायोमोन बेखौ स्टेसनाव होननानै बुंदोंमोन आं न'खरनि मानसिफोरखौ सिबाखौ फन खालामदोंमोन आं बेखौलाय लोगो लोगोनो हमनो हायोमोन बेयाव मानो इमान गोदाव सोराव दोननांगौ बिसोरखौलाय होननानै जेबो नङा डिटेल्सआथ' लासै लासै फैगासिनोखा बेखौ आरो दुनियाखौलाय सानबेसे जाम्बा बानायनो बिसोरलाय जेबो नङा दे बिसोर सानैखौ गवायावनो दङ गवानिफ्राय बरफ खाराखै जागोन दे जायखिया आं नोंजों कन्टेक्टआव थाबाय थागोन दे जागोन दे आंथ' मिथिखादानो हमबाथाय मोनखागोनानो जों होननानै जोंथ' खारबोखायाना जोंथ' आरो थाखानाय आउटआवनो होननानै नंगौ जों आरो नायबायसो दं होननानै फैबाय थादों जोङो ओरैनो नोंसोर दे गवायावनो दं नोंसोरो गवायावनो दं आङो आदसा दे जागोन दे फंबाय होनबा दे कन्टेक्टआव थाबाय थागोन दे आंजों दे जागोन दे दे थेंक इउ ओमफ्राय नोंथांमोना नैबे कलखौ खोनानो मोनखाबाय ओमफ्राय बे कलखौ खोनानो मोननानै नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौबो आं बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय